रावबो गैयै सुबिदाखौ लानानै आइजोफोरनि गोदनानि मालाखौ सेख'नानै लांनाय आरो सिखाव खावनाय जाथायफोरा बांनायनिफ्राय बांनाय नुनो मोननाय जादों। थारैनो कभिड-19निफ्राय बारग'नो थाखाय खुगायाव मास्क एबा मोखां खाथेनानै सिखाव खावनायनिसो खाबु जाबाय नामा? रायजो राजाफोरनियाव सोंथि सिखारदों। थिग बेबायदिनो चिरां जिल्ला बिजनीनि 1 नं हास्रावबारि गामिनि बिथराय बर'आ फुंनि 9 बाजिसोआव बलांगुरि बाजारनिफ्राय बाजार जानानै फैबाय थानाय समाव लामा ससेयाव रावबो गैयै सुबिदाखौ लानानै गोदनानिफ्राय मालाखौ बोख्लाबनानै सेख'नानै लाङो। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिबोनांजों गावजों बाजार जानानै स्कुटिजों न' फारसे फैबाय थादोंमोन। रावबो गैयै सुबिदाखौ लानानै बाइकजों सेर सेर सालायफ्लानानै बोख्लाबनानै लांनानै थाङो। मानसिफोरखौ सिनायनो हायाखै, खुगायाव जे खाथेनायमोन आरो सन्देहआव गुबुन हारिनि होननानै बुङो। गामिनि सासे मेलेमजिबि सुबुं राजा बर'आबो रायजो राजाफोरखौ बेनि सायाव सांग्रां लानो खावलायो आरो पुलिस बिफानखौबो सम सम पेट्रलिं खालामनो दाबि खालामो जाहाथे बेबायदि जाफ्लेबाय थानाय जाथाया इयुननि सरासनस्रा सुबुंफोरा दा भुगिनो गोनां जाथों। आं थांबाय थानाय समाव जाथाया जादों। बाजारनिफ्राय फैबाय थानाय समाव बिबोनांजों आंजोंमोन आरो स्कुटिजों फैबाय थानाय समाव बिदिनो लामा फारसे हलिपारा गोथैबारि लांदां साइडआव रावबो नुस'यैयाव जोंनि स्कुटिनिफ्राय सेरजों सालायनानै थब आंनि गोदोनानिफ्राय बस'नानै लांदों मालाखौ आरो लानानै बिसोर मोननाय लोगो लोगो लानानै खारदों। बिनिफ्राय जों गैया मोनासै। बबे बाजाराव थांनाय? बलांगुरि बाजाराव थांनानै फैनाय समाव। जे नोंनि गोदोनानिफ्राय जे सेख'नानै लांदों बे मानसिफोरखौ नों एसेब्लाबो सिनायनो मोनदों नामा? सिनायनायाथ' मोजां सिनायाखै, जायखिया बिसोरो गुबुन हारिनि जागोन। गाननाय जोमनाय ड्रेसा गोसोममोन आरो खुगायावबो रुमाल गोसोम खाथुमनायमोन आरो बिसोरो सानैबो। ओमफ्राय बिसोर मोननाय लोगो लानानै खारदों। बेनो आरो आंनि बुंनांगौ। नोंथाङा गामिनि सासे सोद्रोमा जानानै बे जे नैबे जाथाय बेनि सायाव मा फोरमायगोन, मा बुंगोन? दा आङो गामिनि सासे सुबुं जानानै आङो बेखौनो बुंनो सानो आरो आं जाथायखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों। जाहाथे बेबायदि जाथाया जानो मोनामोन बा जानाङामोन। दा आं बेखौनो खावलायदों जोंनि पुलिस प्रखाखन बा एडमिनिस्ट्रेटिभ साइडखौ जाहाथे बे जाथाया इयुनाव जाबावनो मोना बेखौ बिथांमोना खोब नोजोर होनांगोन आरो बिनि सायाव खामानि मावनांगोन। खोनादों दाखालिसो गारगावआवबो बेबायदि एखे मोनसे जाथायानो जालांदों। जाय आरो दाखालिसो जों खोनाबावदों बै धालिगाव साइडआवबो बेबादिनो एखे सासे आइजोनिफ्राय गोदनानि मालाखौ सिख'नानै लानानै खारनाय। दा बेनो आङो खावलायदों बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट सिंनि बे सुबाइजार हारसावबारि ओनसोलाव बिराद गिदिर गिदिर माने गाज्रि जाथाय जानानै थाङो। थांनाय बोसोरावसो सासे सुबुंनिफ्राय माबा मोसौखौ मोनायाव माखासे सिनाय मोनि सुबुंफ्रा खावनानै लांदों। दा बेखौ जोङो पुलिस प्रखाखनाव जोङो इनफरमेसन होदोंमोन, नाथाय नांगौ रोखोम जों रिजाल्ट मोननो हायाखै। आरो दाखालिसो मास मोनसेनि सिगां जोंनि बे सुबाइजार हारसावबारि ओनसोलावनो गंसे दखानाव फ्राय 60-70 हाजारनि माल लानानै थांदों। दा जों बेखौनो खावलायदों एडमिनिस्ट्रेटिभ साइडखौ जाहाथे बिथांमोना जाहाथे जोंनि एरियायाव खोब मोजां नोजोर होयो आरो बैफोर जाथायफोरखौ जाहाथे जानो मोनि बायदि बिथांमोना खामानि मावनांगोन। आरो आं बेजोंनो खावलायबावदों जोंनि सुबुंफोर बा आइजो माहारिफोरखौ जाहाथे नोंथांमोनहाबो खोब सिनसियारलि बा सांग्राङै बा नोंथांमोना नोजोर लाखिनांगोन आरो गाननाय जोमनायफोराव नोंथांमोना खोब जोथोनै बा खोब सांग्राङै नोंथांमोना लाखिनांगोन। दा बेखौनो आङो दा भिक्टिमाइज गामिनि जानानै खावलायदों जाहाथे बैफोर जाथायनिफ्राय जोंनि बर' आइजोफ्रा जाहाथे इयुनाव सिखार जानाङा बेखौ आंनिफ्राय खावलायनाय थादों। दा बेखौनो आं बार बार खावलायबाय थायो
दा एडमिनिस्ट्रेटिभ साइड बा पुलिस प्रखाखना बिनि सायाव खोब नोजोर होनांगौ आरो खामानि मावनांगौ आरो मोना मोना पेट्रलिं खालामनांगौनि गोनांथिखौ आं नुहुरो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।